गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै गोबां बाथ्रा सावरायगोन, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दाखालि बावै हरनि 2टा 2:30 होनना बुंदों सासे बिनानावा, गारि लाखिथ'नायाव मबाइल सेटिं खालामनायाव जालांनाय जाथाय। बेनि सायावबो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। आं मोजांखौसो बुंगोन, गाज्रिखौ बुङा, आरो आं बिसोरखौ गाज्रिबो बुङा। भिडिअखौ जोबजासिम खोनासं। बेनिफ्राय जों मा भिडिअ नुनो मोनदों, मोनसे फेसबुकनि भिडिअ। सासे सिख्लाया बुंदों, आंनिसो देहा, नोंसालाय मा नांजादों? आं सानो जों दिनैनि समाव जों बेफोरबायदि बुंजागोन। जों जेबो बुंनो हानाय नङा बेफोरबायदि बुंबाबो। मानो? आङो थांनाय बोसोरनि जाथायमोन। आंनाव सासे सिख्ला गथ'नि कल फैदो, आंनि खाथिनिनो। बिमाया बिराद गिदिर अपारेशन, ब्रेननि। बेनिफ्राय बिसानि भिडिअखौ सासे सिख्ला इउटुबार, गिदिर इउटुबार सिख्ला, बेबो होदो इउटुबाव। बेनिफ्राय बे बुंदों, आदा जेबो रां थां होआखै, मालाय भिडिअसो होनानै माबाबाय, जेबो हराखै, जेबो गैयाबो होनना बुंदों आं सिगाङाव बिनानावा। बेनिफ्राय बिनानावनि काहानिखौ आं खोन्थानि नोंसोरनो, खोनासं। दा बिनानावा जेबो गैया, थाखा फैसा गैया, बिमाया ब्रेननि अपारेशन। बे बिनानावा दिनै बिमाखौ नायफिननो थाखाय हाजिरा खामला मावनाथ' बियो बिमानि बेमारखौ फाहामनो हानाय नङा। बेनिफ्राय बे बिनानावा लामा दथायाव सोरनियावबा, आंहा न'खराव बेफोरबायदि जादों, आंनो फैसा हर होननानै जि हाजावनानै बिबथिंब्लाबो, दखान दखान बिबथिंब्लाबो मा बुंगोन? फाग्लि जाबाय। बेफोरबायदि बुंगोन ना? नोंहा आथिं आखाइ गैया नामा? नोंथ' जेबो जायाखै, नों मावना जानो हाया नामा? बेफोरबायदि बुंगोन। लामा दथायाव फैसा बिबथिंब्लाबो मानसिया मा बुंगोन? फाग्लि, आरो नोंहा आथिं आखाइ दङ, मावनानै जा, बिदि बुंगोन। बिनिफ्राय बिनानावा बेफोरबायदि फैसा खांनानैथ' गावनि बिमाखौ नायनो हानाय कन्डिसनानो गैया, हा हुबो गैया। बेनिफ्राय बेफोरबायदिनो बिमानि गासैबो डिटेल्सखौ लानानै मोनथावथाव मानसिनाव फैसा बिनो थांबाय बिनानावा। सोरबाफोर मदद खालामथावना हाथावना। बेयाव मा काहानि जाहैखो बिनानावा? नोंनि बिमाखौ नायफिननाय गासैबो माबाखौ मोनजोबगोन, नों सिन्था खालामना, नाथाय आंजों टाइम पास खालामनांगोन। जाय बायदि मोनथावथावनियाव फैसा बिनो थांदोंमोन, दा बिनानावा फन नाम्बार लाखिजानानै बेफोरबायदि बुंजाबाय। दा बिनानावा गावनि बिमाखौ नायनो थाखाय गाव माने बेजों माबायदि टाइम पास खालामगोन? ओरैबायदि दुखु, ओरैबायदि गाबदो, आदा आं नोंनो खोन्थानोसै आंनि लाइफआ माबायदि जाना दङ। आं बिमाखौ नायनो हागोन, नाथाय आङो गुबुनजों टाइम पास खालामनांगोन, गासैखौबो मोनजोबगोन। आदा नों भिडिअ बुंनाङा नुद'। दा जोङो सोरबा सिख्लाया दिनै जाबायदि सिटुएसन जानो थांगासिनो दङ, सोरबा सिख्लाया आंनिसो देहा, आं मा खालामगोन, नोंसालाय मा नांजादो? जों जेबो बुंनो हानाय नङा। बेनिखायनो आं बुङो आंनि उन्दै उन्दै बिनानावमोनखो बा फंबायमोनखौबो बुङो आङो, उन्दैनिफ्रायनो बेनिखायनो जोङो मोजां खामानि सोलोंनांगोन। मायबा मोनसे खामायनो हानाय बा मायबा मोनसे खामानि मावनानै जानो हानाय, जों बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो मोजां जानांगोन। नङाब्ला जों मोनसे समाव बेफोरबायदिबो गाब्रबनो हागौ, बेफोरबायदि मावनो गोनांबो जानो हागौ। जों जेबो बुंनो हानाय नङा रावखौबो। बेनिफ्राय दा मा जादों, जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि दावराव दावसि, गावजों गाव मोसाफोरबायदि निर्लायगासिनो थायो। बेबा बेबा मोनसेबो इउटुब भिडिअ नायजाया, राजखान्थिनि भिडिअ फैबानो गारहरनो गोनां जायो। बेयाव मा दङ? बेयो बेखौ सोंखारनाय, बे बेखौ सोंखारनाय। इउटुबाव फैबानो गारहरनो गोनां जायो, उफाय गैया, नायजाया माने बर'जों बर'। बेनि गेजेराव दुश्मना मा खालामदो? जोंनि दुरबलखौ नुनानै गेजेराव बोरला गावगासिनो दङ, ओरैबायदि बुंगासिनो जोंखौ। थेवब्लाबो जों बर'जों बर' जाय नेरलायलायदो, बिसोरो बैसोरनि सायाव बाथ्राखौनो बुंनो हाबावाखै। बैसोरखौ गोरा रावजों बुंबावनो नायाखै रावबो। अब्ला जों सोरखौ मा बुंनो? जों गावजों गाव बेफोरबायदिनोब्ला जों सोरखौ मा बुंनो? बेनिफ्राय जोबनायाव आं बेखौनो बुंगोन, दाख्लै हरनि 2टा आरो 2:30 जानाय जाथाय। बिनानाव, बे बिनानावनि मुङा मा आं मिथिया, भिडिअ बानायनाय जाया, आं फट'खौल' लादों। बे बिनानावा बेफोरबायदि ड्रेस गाननानै भिडिअ होनाय लोगो लोगोबो बिनानावा जोबोर रायजादों मानसिफोरजों कमेन्ट बक्सआव। नोंहा गुबुन ड्रेस गैयामोन नामा? गरम बोथोर बेनिखायनो बेफोरबायदि गानदो। गोबां रायजादो बिनानावा। मानो होनब्ला बानायग्राया जेबो सानाखै जानो हागौ, नाथाय दुनियानि मानसिफोरा मा नायो?
नों इउटुबाव फैदो मोजां ड्रेस गाननानै फै दुनियानि मानसिया नायो बेनिफ्राय रायहरो गासैबो मानसिया समान नङा आं जाबायदि सानदो आंनि बायदि दुनिया साननाय नङा बेनिफ्राय हरनि 2टा 2:30 होननानै बुंदो बिनानावा हरनि 2टा 2:30 मा सम बे बिराद डेन्जार सम दिनै आंखौ बुंगोन आं 8:30 बा 8:00 गेजेरावनो जों न' लायो जों टाइमखौ नायो बे जायगायाव उमुक टाइमाव थांबा आं उमुक टाइमाव मोनफैगोन ना मोनफैया जों बेखौ नायनानै खामानि मावो बे समाव थाङोब्ला जों मा जाया नङाबा जों हर थानांगोन नङाबा जोङो फैफिनोब्ला टाइमा जाया अब्ला जों दिनै मावा बे खामानिखौ जों गाबोन मावा जों टाइमखौ नायो दिनैनि दिनाव जोङो मा हरनि 7:30 आरो 8:00 गेजेराव जों न' लानो गोनां जायो जों लामा दथायाव गारि लाखिलाबायनानै थाया आरो बेरायलाबाया सहसाव बेरायलाबाया जों बेनिफ्राय हरनि 2:30 2टा दा आं नोंसोरखौ गाज्रि बुङा दे बिनानावमोन आं नोंसोरनि थाखाय मोजांसो बुंदों नोंसोर जाय जायगायाव गारि लाखिबाय दा सोरबाया सोंगोन बे जायगानिफ्राय नोंनि न'आ बेसेबां गोजानमोन बे जायगाया मेन लामामोन ना बबेबा सापात बागानमोन ना बबेबा बर' गामिनि बबेबा लामा सिङावमोन गोबां कुइसन जागोन हरनि 2:30 मबाइल सेटिं खालामदो बिनानाव नोंगौ आं मानिदो खालाम जेबो नङा नोंसोरथ' सानाखै हरनि 2:30 मा टाइम हरनि 2:30 मा जाथावना नोंसोर मालाबा सानाखै नोंसोर सानदों हरनि 2टा 2:30 रावबो गैला उन्दुजोबदो बे समाव उन्दुजोबनाय बे समाव लामायावनो मानसि लोगो मोना सहसाव नों हरनि 2:30 गारि लाखिनानै नों पेसाब खालामनो ओंखारदो नों मबाइल सेटिं खालामदो सम नङा बे बिराद गाज्रि सम बै हरनि 2:30 समाव बे सेंग्राफोरा नोंसोरखौ बोरै मोनखो सानदोना बे सेंग्राफोरा मा खालामदोंमोन ना गामिखौ डिउटि होदोंमोन ना गावसोर मायबा खालामदोंमोन ना एम्बु बुथारदोंमोन ना मा खालामदोंमोन बे सेंग्राफोरा हरनि 2:30 समाव हरनि 2टा समाव नोंसोरथ' मालाबाबो सानाखै बे खोमसि हराव हरनि 2:30 मानसि लोगो मोनगोन ना मालाबाबो सानाखै नोंसोरो आरो नोंनि न'आ बेसेबां गोजानमोन बेखौबो नाय नोंसोर मालाबाबो सानाखै खैफोद जागोन होननानै नाथाय बे हरनि 2:30 समावबो नोंसोरखौ नुग्रा दङ हरनि 2:30 समावबो नोंसोरखौ सेंग्राफोर लोगो मोनग्रा दङ अब्ला नोंसोर सान बे 2:30 समाव नोंसोरखौ बेफोरबायदि भिडिअ खालामालासिनो हगारालासिनो दोखो बुनानै नोंसोर मोजां खामानि मावदो गाज्रि खामानि मावदो नोंसोर हासुनो ओंखारदो थाथ'दो रायलायदो नोंसोर जेबो गाज्रि खामानि मावाखै जास्ट गारिखौल' लाखिदो जास्ट मबाइल फनल' रायलायनो नागिरदो गारि लाखिनानै सेकेन्ड आं एग्जाम्पल होनना बुंदों सेकेन्ड नोंसोर मालाबा सानाखै बे हरनि 2:30 समावबो नोंसोरखौ लोगो मोनदो बे हरनि 2:30 समनि मानसिया गाज्रि जानानै नोंसोरखौ दोखो बुनानै बुफायजोबनानै बुथारनानै गारना दोननायबा नोंसोरखौ सोरबा मिथिगौमोन सोर बुथारखो सोरखौबा हमना मोनगौमोन रावखौबो हमना मोननाय नङामोन रावखौबो नोंसोरो दिनै इउटुबावबो बुंनो हानाय नङामोन बिनानावमोन बे हरनि 2:30 समाव नोंसोरखौ बुसिन बुनानै बुग्लिनानै गारना दोननायमोनब्ला सोरबा बे मानसिफोरा बर' नङा गुबुन हरनि गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोर नोंसोरखौ लोगो मोनबाय गाज्रि खामानि मावना फैनानै सिखाव डकायत खालामना फैनानै नोंसोरखौ ग्रोब लोगो मोनबाय नोंसोर नुबाय बेनिफ्राय बिसोर सानगोन आरो जोंखौ सिनायबाय बिसोरो बेयावनो बिसोरखौ बुनानै गारखाना दोनाबा जोंबो बासायनाय नङा नै बेफोरबायदिबो जाथाय जायो बेनिखायनो बेफोरबायदि हरनि 2टा 2:30 समाव नों गामि मोनफैखाबाय नों न'आव हाबै बिनानाव सान दिमागखौ इउज खालाम माला मा जागोन जेबो बुंनो हाया दिनै जों सेंग्राफोर गिदिङो जों 7:30 आरो 8:00 जोंनि लास्ट टाइम जों लामा दथायाव जोंखौ गारि लाखिनोबो मोननाय नङा सहसाव बे समाव जोङो न' लायो बा जोङो सोरनिबा लोगोनियाव थायो बे हरनि 2:30 थिनथायाव जों मबाइल लाखिनानै लामायाव मालाबाबो थाया बिनानावमोन माला मा जागोन जेबो बुंनो हाया सोरखौ लोगो मोनगोन गाज्रि मानसि लोगो मोनगोन बा मोजां मानसि लोगो मोनगोन सोरखौ लोगो मोनगोन जेबो बुंनो हाया बेनिखायनो साबधान जा बिनानाव आं नोंसोरखौ मोजांनि थाखायसो बुंदों अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द